दिनैहाय बाइक रेलि लानाय जादों हानजा सुरनाय हाबाफारि 19 नं सिडली समस्ति हिसाबैहाय 16 नं निसिमायावहाय ओमफ्राय दा ओरैहाय जोंना 19 नं सिडली समस्तिनि केन्डिडेट सार दङनो 19 नं सिडली सिरां बियाबनि सिङाव जोंना मोनब्रै ब्लक दङ बे मोनब्रै ब्लकनिनो दिनैनि बे निसिमा ब्लकआ मोनसे बाइक रेलि लानो नागिरदों बे बाइक रेलिनि गुबै थांखियानो जादों सान्थि गायसननाय दिनै थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि बिटिआरआव जा सान्थि गायसननानै गालांनाय गासैबो जाथि जनगोष्ठीखौ खौसेयै समाज जौगानायनि बेलायाव खामानि मावनायनि उनाव दिनै हाग्रामाया जेब्ला पावाराव सफैबाय पावाराव सफैनाय लोगो लोगोनो हाग्रामाया खेबसेबाव आगुनि बै 17 बोसोराव जा असान्थि सृष्टि खालामदोंमोन बे सृष्टिखौ दिनै जागायफिनबाय बिथांमोना बर' आरो सान्थालनि गेजेराव कनफ्लिक्ट लाबोफिनबाय आरो बिथांमोननि समाव हिन्दु मुसलमान मोनसे बिबाद जादों बेफोर गासैखौबो संहार खालामनो थाखाय गासैबो सानगोथे मानसिफोरनि जा साननाय हनाय बेखौ फोजोबनो थाखाय बारदै सिख्लाया रंजालि बैसागोनि गेजेरजों जोंनि गेजेराव सोमजिनाय गाज्रि जा थासारिफोर बिबादफोर आरो जोंनि गेजेराव जा दाङाबाजिफोरखौ बुस्रांना लांथों बे थांखिजोंनो दिनै जोङो इउपिपिएल दोलोआ फैगौ बिसायख'थिजों लोब्बा लाखिनानै सान्थिनि जा बाइक रेलि बेखौ खालामनाय जादों आरो बे सान्थिनि बाइक रेलिनि गेजेरजों जोङो मुलुग दरबाराव मोनसे दरबार होदों मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोंनि बिटिसिआव गासैबो जाथि जनगोष्ठीयानो सान्थि लुबैयो आरो बे सान्थिखौ इउपिपिएल दोलोनि गेजेरजों गायसननायखौ लुबैयो थेंक इउ ओरैनो सार बे 19 नं सिडली समस्ति हिसाबै दासिमाव माबायदि देरहानांगौनि सार्थ'आ भेरि पजिटिभ मानोना जोंनियाव 1365 टा सुब्बाफोर दङ बे सुब्बाफोराव मिटिं खालामनायनि अनगायैबो जोङो गोबां मिटिं खालामबाय न'खर जोङो गिदिंजोब्बाय दा बेनि थाखायनो जोङो बुंनो थांगोन 15 निफ्राय 16 जौसो जोङो मिटिं खालामदों दा मिटिंफोरनि गेजेरजों गासैबो जाथि जनगोष्ठीया कनभिन्स जादों जे हाग्रामानि जा अपसासन बे अपसासननि गेजेरजों जोंनि गेजेराव दा सैलायै लाबोनाय हिंसा लाबोनाय बेखौ जोङो माबोरै अहिंसानि मोन्थोरजों दावगालांनो हागोन बे मोन्थोरखौ होनाय लोगो लोगोनो सान्थिनि मोन्थोरखौ होनाय लोगो लोगोनो गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जादों नैबे 19 नं सिडली सिरां बियाबजों देरहासारनायजों लोगोसे गासै 15था देरहानायनि खामानिखौबो दिनै जोङो बारदै सिख्ला आरो रंजालि बैसागुनि जा बर'फोरनि फोरबो बा आसामनि फोरबो बे फोरबोनि गेजेरजों जोङो मोननो लुबैनानै बे खामानिखौ मावनाय जादों गोजोननाय थाबाय सानैसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय दा बयबो रेडि जाबाय नै फैगासिनो दङ दा फैलागासिनो दं आरो मानसिफ्रा मथा मथि जाखिनि फैबाय हगारजेननायसै नेबाय थानो हाया बिदि आरो हगारजेननाय जाबाय आरो बे खैला मैला ब्लक अफिसनिफ्राय डॉक्टर जरूर